गिबि गिबियावनो मिडियानिसिम ब्रह्म धर्म आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय जे मैयानिफ्राय जानाय दिनैसिम बे मेला मेहेरगोनां मेल आरो बे जारिमिनारि मेल जोंनि बे 48थि बोसोरसालिया जथुम्मायाव बियो टार्मिनेसन आरो बे टार्मिनेसनाव हयथ' जों बिराद मोजां माखासे आयदाखौ लागोन होननानै जों सानदों मावनायनि जोंनि सानस्रि सानथौखौ लाबोनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बागै जों गोबाङै सावरायनानै बिनि जिथु सानस्रि बे सानस्रिखौ जोङो मुलुगाव फोसावनाय आरो जोंनि जि समाजखान्थि बे समाजखान्थिखौ मोजाङै फोसाबनायनि मोनसे हाबाफारि लागोन होननानै जों सानदों। मैयानि फुंनिफ्रायनो बेखेवनाय हाबाफारिया जादों जेरै बे गेट बेखेवनाय पेन्डेल बेखेवनाय डेलिगेट बेखेवनाय बेफोरबायदि जादों। बेनिफ्राय आइजोनि मेल जादों। आइजोआ मैया टार्मिनेसनमोन बेहाय बडि बायबाय बिसिना गोदानै बेनो थादों आरो जोंनिया CWC जादों आरो लाइमोना बडि चार्ज माने बिसिनि गोदान चार्ज गथायलायनाय जादों मैया। ओमफ्राय दिनैनि दा फुङाव फुंनि अखण्ड यज्ञ जागायबाय। बिनि उनावहाय नैथि हाबाफारिया जादोंमोन फिरफिला उरायहोनाय बे जोब्बाय। थामथि हाबाफारियाव गुरुदेबनि मुसुखायाव बिबार बावनाय बे जागासिनो दं। दा बिनि खामानिया सोलिगासिनो दं। बिनि उनाव आरोबाव जागोन जोंहा शास्त्र बिसार आरो बेजों लोगोसेनो दि ब्रह्म बेखेवनाय दं। दिनैनि नैबे भक्त मेल होनगोन जों दा बे प्रसार संसदनि जे मेल बेयाव शास्त्र पाठ जायो। बे शास्त्रआ धोरोमनि 6था धोरोम बिजाब बे 6था धोरोम बिजाबनि माखासे मोन्थोर एबा शास्त्र बे शास्त्रनि सायाव सावरायनाय जागोन आरो बेजों बहुदखिनि उपकृत जागोन होननानै जों आसा खालामनो हायो। थान्दैयाथ' खोनानाय मथे मैयासिम 2000नि बारबायमोन होननानै खोनादोंमोन आरो दुखुनि बाथ्रा जायगा मोनैखाय खायफाया गोजांनायजों आरो एसे लोमजारु मोननायजों गिदिंलांदों होननानै खोनानाय मोनदों। गाबोननि दासिमथ' जोंनि प्रग्रामाव होखानाय बायदि जोंजों खोथा होखानाय बायदि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ गाबोननि गाहाय आलासि। फिरफिलाया जोङो मिरुन लादों। बे मिरुना जाहैबाय त्यागि माने गावखौनो बावसोमनाय। बियो इसोरनो बावसोमनायखौ बुजायाखै समाजनि गावनि जि थांनानै थानायनि मावनो गोनां फार्मार्थिक आरो बेबहारिक खामानियाव गावखौ बावसोमनानै समाजखौ सिबिनायनि मोनसे साइन आरो बे फिरफिलानि गेजेरावहाय जोंहा सान दङ। बे सुर्य नारायण बेखौ जोंमा गुरु होननानै बुंदों। बे जोंमा गुरुआ दिनैनि बे बुहुमखौ बेनो सृष्टि खालामदों फालन खालामदों आरो लय खालामदों। बिनि फिल'सफिजों बे सानखौ जोङो इसोर होननानै लाखिदों आरो बिनि गोदै नामखौ बिनि गेजेरावहाय ओम होननानै लिरनानै दोनदों। बे ओमआ इसोरनि बयनिख्रुइ गोदैसिन मुं बेखौ जों होनानै दोनदों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद मैया 15 तारिख फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनबाय। जोंनि बे सेरफांगुरि ओनसोलाव बेसेबा गिदिर मिरु आफादनि जे जथुम्मा बेनो प्रथम आरो बे हिसाबै मैयानिफ्राय जे धोरोमनि जोङो गासै धोरोमारि आफादनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनाय सारा आसाम नाङै जेसेबां जोंनि भक्त धोरोम सिबियारिफोर दंफैयो बे बिथांमोना दिनैहाय बे सेरफांगुरियाव मैयानिफ्राय जेरैबायदि दंफैयो जों बेखौ नुनानै जोबोद सोमोनांनाय मोन्दों। खारन बानजाय आफादा बेखिनि गियानबो गैबावामोन जे एफा बुरजा मानसि जागोन। जोङो 2-2.5 हाजार जननि मोनसे हिसाब लानानै दिनै बानजायनाय माने हाबाफारिखौ जों खालामदोंमोन। नाथाय थाङै थुङै नुबाय खमब्लाबो माने 9-10 हाजारनिबो खम जायाखिसै। दा बे हिसाबै खुंनो मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेबो जाबाय जे जोङो रांनि आंखालावहाय एसे बुरजा जे जोंनि भक्तफोर दङ बे भक्तफोरखौ जोङो नांगौ रोखोम सुबिदा होनो हायाखिसै। अब्लाबो बे बिथांमोननि जे सावरायनांगौ हाबाफारि बे हाबाफारिफ्रा गेबेङैनो जाफुंदों। मैयानिफ्राय बिथांमोनहा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो धोरोमखौ सिबिनायाव एसेबो फासयाखै।
आरो जोबोद माने सोमोनांथाव बाथ्राया बे बिथांमोना जेरैखि थाया मानो इसोरनि खाथियाव इसोरखौ सिन्थिनानै जेरैबायदि नैबे जोंनि सेरफांगुरि ओनसोलाव बे हाबाफारिखौ मावफुंफैदों बेनि थाखाय जों जोबोद देरगादों आरो बानजाय आफादनि जानानै जों जोबोद बिथांमोननि खाथियाव खर' गंग्लायै आर'ज गाबदों जे जोंनि बे धोरोमारि जे फोसावनाय धोरोमारि जेनाखि आसार खान्थि बेफोरखौ दिनै सावरायनाया दिनैनि दिनावहाय गेबेङै सावरायगोन बे हिसाबै बेबो जाफुंगोन आसा खालामदों आरो गाबोन गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा फैनायनि बाथ्रा आरो जोंनि इउपिपिएलनिनो सासे केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बे बिथाङाबो सफैनायनि बाथ्रा आरो बे बिथांमोनजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गोबां इएमफोर सफैगोन दा बे हिसाबै जों आसा खालामदों गाबोननि गेवलां मेलावबो जोंनि गासै सारा आसाम रायजोनि गासै 21टा जिल्ला बे 21टा जिल्लानि बे जोंनि सिबियारि धोरोम सिबियारि बिथांमोनहा माने गाजा गोमजायै जेरै बाहागो लादों गाबोननि हाबाफारियाव जाफुंगोन बेखौ आसा खालामदों।